खुलुमबाय माहायके न जों नंनो मांकलिटि से कुनु जानि जरा फाइ नबाय दिनै BJP नि सेन्ट्रेल नि प्रेसिडेन्ट फाइ दङ अ जागाव पबो फाइजाक ति प्रकाशियो फाइजाक दिनै या पिरिलो फाइनाय अ मातो बारितिनो अ लामा तिनो बथांनाय तै खुमुलुं हातिवो खुमुलुंगो मास गेदिं हायकेबा गतमा गेदारिं नाय अ जागाव बफाइनाय दिनै ति प्रासरकनो ति प्रासा हामक्राय डेभलपमेन्ट नि बागै ताम कक जालांनो अबनो नायो दिनै अ लामावनो दिनै हायनाहाय बुबाग्रानि कायसा बेनार हेफाजाब बर वाहायनो वेलकाम खायो जेपि नादाजिनो BJP नि प्रेसिडेन्ट BJP नि नेशनल प्रेसिडेन्ट जेपि नादाजी न ब्रक लामसुक लाइजाक हायके जतो नगर जागा तिनि बेरा फटो रैनाय BJP नि प्रेसिडेन्ट खायो तिनि अ हायके लोकुम पान्डा हायके गोबांमा गेदारिं बिग गेदारिं नाय अ हायनो तिनि अ जागा गोबांमा सुमुमा पोस्टार हेफाजाब सिनि यांगो मिनिस्टार एमएलए जतोनि PM ब्रकनि जतोनि मांगरुय बिग सात खबाय जागा जागाव तिनि अ हायके जों नकमान खातिनि बुसुक जरतै तिप्रा हास्तिनि बा तिप्रा ट्रांसाति हाबानक बिसिंतै नरकनो जोंहायनाहाय मांकलिटिसना बागै फाइजाक दिनै अ हायनो थायो जे अ जागा तिप्रा सरकनि जे गुलिककजाक थि कटकजाक अ हाय थायो न दिनै अ मादो बारिनि ब्रिज बा जायजो अ जागावनो दिनै अ जागानो बेनार हायके बाखनाय दिनै अ जागाव जे वेलकाम फाइजाक जे वेलकाम फाइजाक दिनै सालुकलंनि बागै बुसुक जरातै हामक्रायिंनो बक जालांनो दिनै तिप्रा हास्ति या भिडिअ फाइमानि अबनो तिनै बर'नि लुकुर गोबां मानो खम खमुलायजाक गोबां मानो खा नांलायजाक अबहायनो लामसुबायनो बागै थांखौ माजो बारिनि सिनि हाय गोबां जाय खायने फ्लाइ नायखौ तखायो पदबो बारखायो रजाक तिनि अ थाइनि बिसिंतिनो अ लामानि बिसिंतिनो बदिनि खुमलंगो या भिडिअ फाइनाल थांखौ सिनि BJP नेशनल प्रेसिडेन्ट जेपि नादाजी बो फाइ दङ तिनि अ लामा तिनि बदिनि या भिडिअ फाइनाल तिनि नरक नाय दंदि लुगिमानाय सिनि स्ट्रांसाति बिसिंति सिंनो लाइभ टेलिकास्ट दै दंनाय बाहाय कक न तिप्रा सरकनि हामक्रायनि बागै बो डेभलपनि बागै बो हामक्रायनि बागै तिनि कक लांनो तिनि BJP नि प्रेसिडेन्ट जेपि नादाजी बो ताम कक न तिप्रा सरकनि बागै अबहायनो जतनो जनता तिनि गैने बर बाहायनो अबहायनो नायलायजाक लामसुलायजाक तिनि खरां गति बायके अबहायनो नरक लुगिमानाय नरक नाय दंदि जों गुबै मांपिलि ताम कक लांनो अबन नंनो खुमानि खसानानि नाय अबहाय कक लांनाय तामरो न अबहायनो बागै जों तिनि जतनो नंनो मांपिलि दंनाय बो कक न तामो हायनो अबसे बर'नि तिप्रासनि हामक्रायनि जतनो तिप्रासा नायसिनायजा दुनाव नायथि सिनि स्रांसाति हाबा दंनि बिसुखुसि मांपिलि थांगौ गोबांमा तिप्रा सरकनि गोबांमा तिप्रासा हामक्रायनि बागै सुमुं गथर आजायजा दिनै BJP नि नेशनल प्रेसिडेन्ट फाइ सपायजाक तिप्रा हास्तिवो याखंका फाइजा याबा दिनै तिप्रा मथा सुमुं गथर दिनै अ जागा चुनबेन नखा वेलकाम टु जेपि नादाजी अबाय कुफोरनि सुमुंखौ रुवा जेता प्रब्लेम अ तिप्रा पिपल्स नि साव आबन बागै सुमुं गथर दिनै तिप्रा साराव सुमुं गथर जों गेदा तिप्रा लेन नांगौ दिनै प्रेसिडेन्ट जेपि नादाजीनो सुमुं abo खायके अ सुमुं ले अब प्रकदा मानो हायके जेपि नादाजी दिनै अ कक दैनाय बकरा खानानो हायके बुंनि गेदा तिप्रानि कक खरां करा खानानो अबायनि बरकनि दिनै वेलकाम खायो बरकनि कक उनकाय बरक वेलकाम खायो थिंनो फियाबा बरकनि सुमुं गेनो जों गेदा तिप्रा नांगौ नैनि बरकनि सारुं दिनै BJP नि नेशनल प्रेसिडेन्ट जेपि नादाजीनो अबायके कक सुमुं दिनै तिप्रा मथानि तरफ থেকে तिप्रा मथानि बिसिंदै दिनै BJP रक साइ दङ जे अ तिप्रा मथा रकनो साइ दङ अबाय जे गेदा तिप्रा जोंनांया जों गेदा यूनिटी सि नांगौ अबाय कक गोबांमा सिमजामुं कक गोबांमा कालाय दङ ताबोसो जरति फियाबा दिनै जे अ प्रेसिडेन्ट फाइनाय या पेनेल फाइनाय दिनै अबो मादो बारि अ जागा बरक तिप्रा मथा दिनै बरक खालाम फटो तिसाजा अमतिनो दिनै लामाते दिनै बयाखं फाइनाय खुमुलुं हातिवो बा खुमुलुंगो दिनै बिग गेदारिं फटो गेदारिं नाय दिनै बरक बुसुक बांनो बो एलाकानि बुसुक जरति बरकनि बरक फाइनो दिनै जों लुगिमाननाय सिनि अ टिभि नि बिसिंतै सिनि स्रांसातिनि बिसिंतै जों लाइभ टेलिकास्ट नुगि दंनाय गुबै तामो
tatal tamo tini no jagan chung saimana je kumulungo pai bahai tipra sarong development tipra sarong ni hamkran bagai bahai kok no tini presiden je nagaji tam kok no tini o tipra sa hamkran ni bagai o bahai na yo tini tipra hasini bubagra bo obono kok charu tini sung welcome khayo tino titi edisho tini kumulungo phiaba sung tini gerta tipra ni bagai por khorang sokromjak ba khorang sanlaijak ba sanmung khaglai yang tangjak te gobang ma sini tipra sa khagyang dong phiaba tini obahai khorang no sabuk khonano obahai ni khorang ti samung phiaba tini tipra hasi wo tini BJP ni national president paisa JP Nagaji bo tini ok no o tipra sa kok no kra khnano tipra sa tipra mothani greater tipra land last fight last soba akorok kra khnano obahai ni sung botol tipra motha tini obahai no tini nubi manai singte bonong pungnai botam kok rlang no tini president JP Nagaji botam korno nai dongni sini sarang jati division sini hamai kunga